কিন্তু যোৱাকালিও কৈছোঁ মই BPF এটা ডাষ্টবিনৰ এটা দল। आं बर' रायजो राजाफोरखौ आरो BTR ओनसोलनि रायजो राजाफोरखौ धन्यबाद होनो सानो। नैबे लकसभायाव 10 बोसोरनि उनाव फिन जोंनि सासे MP देरहानानै जोङो फैदों आरो जोंनि MPआबो जि रुलिं गभर्नमेन्ट NDA नि पार्टनार जागोन आरो बेवहाय भारतबर्षनि माखासे थांखि लानायाव जोंनि ओनसोलफोरनि माखासे जौगानायनि थांखि लानायाव बिथाङाबो बाहागो लानो हागोन आरो जोंनि सानैबो बिजाथि देरहाबोनायाव BTR ओनसोलनिफ्राय जोङो जोबोद गोग्गानाय मोनदों आरो दासिम जिखिनि सावरायनाय जादों प्रधानमन्त्री प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा बुंदों जे एबार सरकार दानायनि उनाव आरोबाव जोंनि जौगानायनि खामानिया जोबोद स्पिडआव जागोन आरो थांनाय समफोरनिख्रुइ जिखिनि एरियाफ्राव जोङो गोसो होनांगो बेवहाय गोसो होनानै खामानि मावगोन। दा बेवहाय आं मिजिंथिदों जोंनि बड'लेण्ड ओनसोलावबो नैबे गोदान सरकार दाखांनायनि उनाव जिखिनि जोंहा खामानि मावनांगौ दङ बेफोर खामानिखौ मोजाङै मावफुंलांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। आसा हिसाबैथ' बेबायदि जेबो गैया, जोंहा एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ, बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगोन आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन एरियायाव सोलोंथाइ बिथिङाव इन्डास्ट्रिनि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव जौगानाया जोंनि ओनसोलाव सहैनांगौ। बिनि थाखाय जोंहा सानै MP लकसभा आरो राज्य सभानि सानैबो MPआ गोख्रोङै बेवहाय खामानि मावगोन आरो नारसिनगोन। जोङो दा NDA नि टिमाव दङ हिसाबै बेवहाय भारतआव NDA निफ्राय सरकार जागोन हिसाबै दिनै जोंनि जि टप लिडारफोर बिथांमोननि रायलायनायाव UPPL हिसाबै जोङो बाहागो लानो थाखाय खाबु मोनदों। जोंल' नङा, भारतनि गोबां जों बायदिनो रिजनेल पार्टिफोर दङ, बिथांमोनाबो बाहागो लानो मोनदों। दा बेनो आं बर' रायजो राजाफोरखौ आरो BTR ओनसोलनि रायजो राजाफोरखौ धन्यबाद होनो सानो जे थांनाय 10 बोसोर जोंहा MP गैयामोन, बेनिखायनो जोङो बेफोरबायदि माखासे हाबाफारिनिफ्राय डिप्राइभ जाना दङमोन आरो बे 10 बोसोरनि उनाव बेनिखायनो दिनै जोङो MPखौ मोनफिननायनि उनाव जोङो बे गासैबो खाबुखौ जों मोनफिननो हाबाय आरो बिनि थाखाय आङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौबो धन्यबाद होयो, जोंनि प्राइम मिनिस्टार बिथांखौबो धन्यबाद होयो आरो BTR ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावो। আৰু সেই ডাষ্টবিনটো যোৱাকালিও কৈছোঁ মই BPF এটা ডাষ্টবিনৰ এটা দল। গতিকে এই দলত যি ব্যক্তিসকলে সাম্প্ৰদায়িক ভাল পায় আৰু যি ব্যক্তিসকলে একতাবাদীটো ভাল পায়, দুৰ্নীতিটো ভাল পায়, বিশেষ কৰি জাতীয়তাবাদী যিবিলাকে দল আছে, তেখেতসকলে যিহেতু আমাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ চিন্তাধাৰাৰে সকলোকে লৈ চলা যি আমাৰ চৰকাৰ সবকা সাথ সবকা বিকাশ, সেই মন্ত্ৰটো সকলোৱে ভাল নাপায়। গতিকে তেখেতসকলে আৱেগেৰে বহুত বস্তু ডাষ্টবিনত পেলাইছে আৰু অনাগত সময়ত চাব আমাৰ এই মচলপুৰ অঞ্চল বুলি নহয়, বৃহত্তৰ BTRত BPF শূন্য হ'বলৈ গৈ আছে। ইয়াৰ পৰিমাণ আমি অলৰেডি পাইছোঁ, কাৰণ আমাৰ যি যুঁজ আছিলে সেইটো কোনোবা দলৰ লগত যুঁজ নাছিলে। আমাৰ যুঁজ আছিলে যে বিগত 10 বছৰ ধৰি যি ধৰণৰে এই অঞ্চলত আমাৰ এই ৰাইজে বাসিন্দাসকল বাস কৰি আছিলে, এটা সাম্প্ৰদায়িক এটা চিন্তাৰে এটা ৰাজনৈতিক দলৰ লগত আমি সেই পৰিৱেশটো আমি পাইছিলোঁ। গতিকে আমাৰ যুঁজটো আছিলে সাম্প্ৰদায়িকতা লোৱা যি ৰাজনৈতিক দল আৰু আমি সকলোকে মিলি লৈ যোৱা এটা দলৰ লগত, যেনেকুৱা আমি এটা বড়ো সংগঠনক আমি শেষ কৰি পেলাই ইয়াত নতুন এটা ব্যৱস্থাৰে নতুন ৰাজনৈতিক এটা ৰূপ দিয়াৰ কাৰণে চেষ্টা আছিলে। ইয়াত আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি হাজাৰ হাজাৰ কোটি আমি ইয়াতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিম, কাৰণ তেখেতৰ চিন্তাধাৰাৰে আমাৰ যি এই বৃহত্তৰ বড়ো অঞ্চলৰ পৰা তেখেতে আমাৰ বড়ো এজন কেণ্ডিডেট আজি জয়যুক্ত কৰি আমাৰ বড়োৰ যি সন্মান তেখেতে ৰাখিলে, আমি তেখেতক হাজাৰ হাজাৰ কৰোৰ আমি ধন্যবাদ দিম। আমি ইয়াত BTCত সৰু এটা কাউন্সিল, আপোনালোকে চালে গম পাব, বৃহত্তৰ আমাৰ NDA যি আমাৰ BJP লিডিং এটা NDA যি কোড আছে, সেই কোডত ভাৰতত সকলো টিম ইয়াত অলৰেডি চামিল হৈছে, যাৰ কাৰণে আজি আকৌ আমাৰ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই আকৌ এবাৰ প্ৰধানমন্ত্ৰী হৈছে আৰু তেখেতৰ এটাই মন্ত্ৰ সবকা সাথ সবকা বিকাশ। আৰু NDAৰ এনেকুৱা এটা দল, এনেকৈ এটা গোট, যোনটো গোট সকলো সুখ দুখ যিকোনো সময়তে তেখেতসকলে এক হৈ পেলাই কাম কৰে। ইয়াৰ প্ৰমাণ আগৰ পৰাই তেখেতসকলে দি আহিছে। এইবাৰো BTC যি আমাৰ নিৰ্বাচন হ'বলৈ গৈ আছে, ইয়াত আমাৰ BJP আৰু UPPLৰ আৰু AGPৰ যি আমাৰ মিত্ৰ জোঁট NDA এইটোৱে গোটত থাকিব আৰু অলৰেডি ইয়াৰ কাৰণে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আমাক বহুতবাৰ কৈছে যে আগন্তুক
25 বছৰলৈ আমাৰ BTR অঞ্চলত যে আমাৰ মিত্ৰতা আছে AGP আৰু BJP আৰু UPPLৰ এইটো থাকিব বুলি তেখেতে কৈছে আৰু আমি বৰ উদ্যমৰে আমাৰ BJPৰ ৱাৰ্কাৰসকল আমাৰ UPPLৰ ৱাৰ্কাৰসকল আমাৰ AGPৰ ৱাৰ্কাৰসকলে অহা BTC ইলেকশ্যনত BPFক শূন্য কৰাৰ কাৰণে সকলোৱে আজিৰ পৰা কাম শুরু কৰিছে आङो दिनै जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथांखौ फिन खेबसेबाव मोनसे जारिमिनारि रेकर्ड खालामनानै थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार हिसाबै समायखिरा लागोननि थाखाय बिथांनिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों आरो गोजोनथाव बाथ्रा जे नैबे लकसभायाव 10 बोसोरनि उनाव फिन जोंनि सासे MP देरहानानै जोङो फैदों आरो जोंनि MPआबो जि रुलिं गभर्नमेन्ट NDA नि पार्टनार जागोन आरो बेवहाय भारतबर्षनि माखासे थांखि लानायाव जोंनि ओनसोलफोरनि माखासे जौगानायनि थांखि लानायाव बिथाङाबो बाहागो लानो हागोन आरो जोंनि सानैबो बिजाथि देरहाबोनायाव BTR ओनसोलनिफ्राय जोङो जोबोद गोग्गानाय मोनदों आरो दासिम जिखिनि सावरायनाय जादों प्रधानमन्त्री प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा बुंदों जे एबार सरकार दानायनि उनाव आरोबाव जोंनि जौगानायनि खामानिया जोबोद स्पिडआव जागोन आरो थांनाय समफोरनिख्रुइ जिखिनि एरियाफ्राव जोङो गोसो होनांगो बेवहाय गोसो होनानै खामानि मावगोन दा बेवहाय आं मिजिंथिदों जोंनि बड'लेण्ड ओनसोलावबो नैबे गोदान सरकार दाखांनायनि उनाव जिखिनि जोंहा खामानि मावनांगौ दङ बेफोर खामानिखौ मोजाङै मावफुंलांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आसा हिसाबैथ' बेबायदि जेबो गैया जोंहा एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगोन आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन एरियायाव सोलोंथाइ बिथिङाव इन्डास्ट्रिनि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव जौगानाया जोंनि ओनसोलाव सहैनांगौ बिनि थाखाय जोंहा सानै MP लकसभा आरो राज्य सभानि सानैबो MPआ गोख्रोङै बेवहाय खामानि मावगोन आरो नारसिनगोन सर 3 बोसोरनि बांसिन समल सरकार सालायबाय भारतनि राजखान्थि दैदेनगिरि लिडारफोरजों नोंथाङा माबोरै एसेबां खाथि सोमोन्दो लाखिनो हाखो जोङो दा NDA नि टीमाव दङ हिसाबै बेवहाय भारतआव NDA निफ्राय सरकार जागोन हिसाबै दिनै जोंनि जि टप लिडारफोर बिथांमोननि रायलायनायाव UPPL हिसाबै जोङो बाहागो लानो थाखाय खाबु मोनदों जोंल' नङा भारतनि गोबां जों बायदिनो रिजनेल पार्टिफोर दङ बिथांमोनाबो बाहागो लानो मोनदों दा बेनो आं बर' रायजो राजाफोरखौ आरो BTR ओनसोलनि रायजो राजाफोरखौ धन्यबाद होनो सानो जे थांनाय 10 बोसोर जोंहा MP गैयामोन बेनिखायनो जोङो बेफोरबायदि माखासे हाबाफारिनिफ्राय डिप्राइभ जाना दङमोन आरो बे 10 बोसोरनि उनाव बेनिखायनो दिनै जोङो MP खौ मोनफिननायनि उनाव जोङो बे गासैबो खाबुखौ जों मोनफिननो हाबाय आरो बिनि थाखाय आङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौबो धन्यबाद होयो जोंनि प्राइम मिनिस्टार बिथांखौबो धन्यबाद होयो आरो BTR ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावो